बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ कमनवेल्थ गेम्स 2022आ जोबनानै थांबाय। भारतआ कमनवेल्थ गेम्स 2022 नि मेडेलनि टेलियाव ब्रैथि पजिशन मोननो हायो। भारतआ गासै 42 सनानि मेडेल, 16 रुफानि मेडेल आरो 23 ब्रन्ज मेडेल गासै 66 मेडेलजों मेडेलनि टेलियाव ब्रैथि पजिशन मोननो हायो। रांखान्थि जेंनाजों मोगा-मोगि जानांनायनि थाखाय WWE नि बारग' सुपारस्टार दाब ग्रेट खालिनि सोलोंथाइ मिरुनिफ्राय न'आव फैफिनना गुवाहाटीनि गंसे नखराव हाजिरा मावना जिउ खुंनो गोनां जानाय बर'नि फिसा राजु गयारिखौ फिन CWE नि रिंआव गाखोफिननाय नुनो मोनसिगोन। BTR नि गाहाय प्रमद बर'नि हेफाजाबाव बर'नि फिसा CWE गेलेगिरि राजु गयारिया CWE नि रिंआव गेलेफिननो फिन दावबायलांबाय होनना मिथिनो मोननाय जादों। राजु गयारिनि बिफाया फोरमायनाय बादिब्ला BTR नि गाहाय प्रमद बर'आ राजु गयारिनो गोनां जानाय रांखौ होनायनि थाखाय रिंआव गाखोफिनसिगोन। लोगोसे BTR नि गाहाय प्रमद बर'आ राजु गयारिनो 3rd ग्रेडनि साख्रि होनोबो खोथा होदों होनना बिफाया फोरमायबावो। सासे बर' लाइमोना ससियेल मिडियायाव BTR नि गाहाय प्रमद बर'खौ गावथारनो हुमखि होनायनि कमेन्ट होनानै खैफोदाव गोग्लैबाय। आथिखालाव ससियेल मिडियाखौ मोजाङै बाहायनाया मोजां, नङाब्ला नोंथांखौबो खैफोदाव खोख्लैनो हागौ। बेबादिनो सासे बर' लाइमोना गनायजाथावै कमेन्ट होनानै खैफोदाव गोग्लैबाय। BTR नि गाहाय प्रमद बर'खौ फेसबुकआव गावथारनो हुमखि होनाय देरफुनाय लाइमोन फ्रान्सिस बरगयारिखौ क'क्राझार पुलिसा हमबाय होनना खौरां मोननाय जादों। हमजानाय लाइमोन फ्रान्सिस बरगयारिया क'क्राझार जिल्लानि पाटगाव उदालगुरि गामिनि होनना मिथिनो मोननाय जादों। क'क्राझारनि श्रीरामपुराव 15 लाख रांनि सिगुन दंफांनि बाथाम हमदों। आसाम सोनाब बेंगल सीमानि श्रीरामपुर 31 नं राजा लामायाव सेबनानै सिमुलटापु पुलिसा गोबां बिबांनि सिगुन दंफांनि बाथाम हमनो हायो। NL02Q8967 नाम्बार गंसे ट्राक सायाव बस्थायाव बथल सोनानै लाबोखोमादोंमोन गोबां सिगुन दंफांनि बाथामखौ। बे बिथिङाव रबिन चेटार्जी आरो दीपक देहरियाखौ पुलिसा खादों। पुलिसनि स्रोद सोलोंनि बिथा खालामनानै ट्राकखौ लाखिनानै सिग्रोमनायाव हमनो हायो गोबां बिबांनि सिगुन दंफांनि बाथामखौ। मैया गोदान दिल्लीयाव बनसुआ ब्रैथि खोलोबनै आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव ABSU मुर्दाबाद, दिपेन बर' मुर्दाबाद हस्रिखावनायनि हेंथायै ABSUनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारीनि गोख्रों फिनजाथाय। ABSUखौ जिबायदि गाग्लोबनो नाजानाय बे बाथ्रायाव बिथांमोना माब्लाबाबो जाफुंनाय नङा। ABSUखौ जायनो फोजोबबोनो नाजादों ABSUआ जोबाखै, ABSUआ गोख्रोंसिनसो जादों। ABSUखौ जायनो बुथारबोनो नाजादों, ABSU अफिसखौ जायनो सावनो नाजादों, ABSUखौ जायनो सोंखारिदों बिथांमोनानो बे बुहुमनिफ्राय जोबस्रांदों। सोरबा आफादा बड'लेण्ड बिनो थांनायाव ABSUआ होबथानांगौनि खोथा गैया। सोरबा आफादा हारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावनो ओंखारनायाव ABSUआ बादा गैया। नाथाय बिथांमोना गावनि थांखिखौ फकास खालामनो हाया हसिया। ABSUखौ सोंखारिनो नाजानायखौ ABSUआ माब्लाबाबो निमाहा होनो हाया। बिथांमोना माखासे मानसिखौ थुनज्लायनानै माखासे लाइमोनफोरखौ गाज्रि लामाजों दैदेनलांनानै ससियेल मिडियायाव लिरहोनो नाजानाय, ABSU अफिस सावनो नागिरनाय, ABSU अफिस बुख्रुबनो नागिरनाय बेफोरनि हेंथायै ABSUआ गोख्रों राहा लानाय जागोन होनना। ABSU बायदि माहारियारि आफादखौ सोर मुर्दाबाद होननो हायो? जि आफादनि आफादगिरिया उपेन्द्रनाथ ब्रह्ममोन। जि आफादनि आफादगिरि जानानै बड'फाया बड'लेण्ड होननाय मोनसे जांख्रिथायखौ जागायजेनदों। ABSUखौ मुर्दाबाद ग'बेक होननो हानाय बबेनिफ्राय बिथांमोना मोन्थाय मोनखो? बेखौ मुंख्लंआबो निमाहा होआ। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।